दिनै क'क्राझार प्रेस क्लाबा क'क्राझार मेडिकेल कलेज एन्ड हस्पिटाल आरो क'क्राझाराव साइस्थ' सेवा खालामबाय थानाय हन्स फाउन्डेसन NGOनि गेजेरजों बेवहाय मोनसे हेल्थ केम्प फाथिदों। बिथांमोना खुब मोजां खामानि मावदों जे बिथांमोना गावनि देहाखौ जोथोन लानो थाखाय आरो गावनि देहायाव माबाफोर बेमारि बा माबाफोर रग दङ नामा बेखौ स्क्रिनिं खालामनो थाखाय बिथांमोना दिनै बे हेल्थ केम्प फाथिदों। माने प्रिभेन्सन इज बेटार देन किउर। बेमार जानायनि उनाव सिकित्सा लानायनिख्रुइ बेमार जानायनि सिगां गावनि देहायाव माबाफोर बेमार जानो हागौ नामा बेखौ चेकआप खालामनानै गावनि देहाखौ रैखा खालामनायनि थाखाय जि खामानि मावदों बे बिराद मोजां मोनसे खामानि जादों। आरो बे बिथांमोननि गेजेरजों बा नोंथांमोननि गेजेरजों दिनै समग्र BTC ओनसोलावनो मोनसे मेसेज थांगोन जे जोङो बयबो गावनि देहाखौ गोग्गो लाखिनो थाखाय जोङो अरायबो नाजानांगोन आरो गोग्गो देहाखौ लाखिनो थाखाय जोङो बेमार जानायनि सिगां बेमारखौ होबथानायनि हाबाफारियाव बयबो गोसो होनांगौ। बेनि थाखाय दिनै जोंनि मानिजाथाव रिपर्टार बिथांमोनहा जोंनि मेडिया पार्सन बिथांमोनहा दिनै बे हाबाफारिखौ लादों। मोजां जादों। नोंथांमोना गावनि देहानि फारसे जिथु गोख्रोंथि बा जत्न लानायनि फारसे नोंथांमोना गोसो गेबें दङ बेखौ नोंथांमोना दिनै बे प्रग्रामनि गेजेरजों श' खालामदों। बेनि थाखाय मेडिकेल कलेज बिथांमोनखौबो धन्यबाद होबाय। हन्स फाउन्डेसननि गासैबो डक्टर्स आरो स्टाफफोरखौ आङो धन्यबाद होबाय आरो प्रेस क्लाबनि साफ्रोमबो प्रेसिडेन्ट सेक्रेटारिजों लोगोसे मानिजाथाव सोद्रोमा नोंथांमोनखौ आङो धन्यबाद होबाय। गोजोन्थों।